tebe kerak khaina bagai tebe strong voice khaina bagai जों आं जे चेष्टा खालामनि आबो आंनि माद्रा केबा आं तिनि नुखा उदिन शर्ट पिरियड आं कल खायखा फोन बाय कल खायखा किन्तु कहाके रेस्पन्ड माखा तिनि जतन दुख नांजाक आं तिनि मन्त्रि जब मानि परिफानो बर बेलायखनो तिनि मन्त्रि कटरिया तिनि एमएलए कटरिया तिनि कटरिया तिनि दफा आनो ब्लक दंगो जनगण आनो ब्लक दंगो आबो सबसे शक्ति आबो आं शक्ति मानो बनिबा आं तिनि प्रमाण माखा उइदिन शर्ट टाइम जेब्ला आनो रेस्पन्ड रखा बने आं बेलाय हायनो हामबाय मारो तैबो मा सानाय जों तिनि आगामी दिनो बुसकां सालो तिनि नाहर मां साखलाय देखा जों अ मास बिसिगो बा फाइने मास बिसिगो जों मुभमेन्ट खायनाय मुभमेन्ट फर टिप्रालेन्ड तै कुनु कुरै एकटानि दिनि सुंनाय जयन मुभमेन्ट फर टिप्रालेन्ड अब्ला जों आं सारा टिप्रा गुरिनाय तैबो सेकेन्ड लिंकाय जत्त डिभिजन आं कयखा डिभिजन नि तिनि लमदि एक्टिभ माने 25-26 एक्टिभ दं तै दग बिसि एक्टिभ कुरै तिन डिभिजन आं नायनायखा जे एक्टिभ तिन डिभिजन जत्त बर आनो प्रेस मिट बर मखानि सोशल मिडिया हयतो प्रेस मिट खायनाय ते आनो साबो बर कैसे लेटार मार होनाय आं बर कयखा अबां नायसिन तंनाय तै जों इदानिंग जों आं प्लान खायखा जों दिल्ली थाङै आं जे दिल्ली थांनाय ते कयटा नेताराव बाय दिल्ली थाङै आं चेष्टा खालायनाय जोंनि होम मिनिस्टार जोंनि गोबां मानसिनि नतन कटाराव बाय जोंनि नेता बिजेपि नेताराव बाय बा जोंनि दिल्लीनि सेन्ट्रेल लिडाराव बाय जों मालायनाय मालाय जोंनि स्टेटहुड डिमान्ड बा ट्रिपल डिमान्ड आं प्रेसार खायनाय अबा आं वानसक दंगो जों इदानिं जों दिल्ली थांनाय अबा आं सालाय रहका बने बागै आं खागाव आं आसागुइ तंगिया आं लेंलै तंगिया आं हा दखने बं कक सानाय आं आइपे पिंगनि कक सानाय जोंनि स्टेटहुड डिमान्ड आं कुनु पार्टी थांनानै अब कक साया आने पार्टी आइपे तिनो सिगां क्राक खालायगै रिभाइभ खालायगै एरपरे जों आगगनाय अबन तिन आं साख्लायोमोन किन्तु अनेक बरक सावो आइपे कुनु फालि रेखा आबो फालि रिनाय ए कक सामाने अब बेलायखे दुर्भाग्य आं जत जे सामं खालायमाने आं दे डिसिसन नामाने अब जत सिद्धान्त बिसिन्ति खालायजागो जोंनि सिसि मिटिं खालायो सिसि मिटिं जे प्रस्ताब जे माइनर जे खामानि अब दिस आं सामं खालाय दं अमा आं कुनु व्यक्तिफोर सामं खालाया जों थानाय सिसि मिटिं लेटेस्ट मिटिंआव जों अबनो तिनटा जों ना खाथिनि डिसिसन जों इउनिफिकेशन अब्लिक एलियेन्स अ दुइटानि बागै जों खायसे टक चलायनाय डिसकासन चलायनाय डायलग चलायनाय जों कमिटिबो लायखा अब आं फल' खालायनाय तै जोंनि दिल्लीआव इदानिं जों थांनाय आं अलरेडि चिठि हरजाक जोंनि अमित शाह जिनो तै अनेक लिडारावनो आं बर रेसपन्ड मायाखौ आं अलरेडि दिल्ली चिठि सुइगा तै थार्डलि तै जों जोंनि पार्टिनि रिभाइभ खालायनाय बागै आं सारातिफ्रा गुरिनाय अब माने अ तिनटा चारटा इस्युनो तैना आं दिनै साखाय रेखा जोंनि कनभेनसनाव आं खागागौ आनो पाब्लिक हामजागौ आनो पाब्लिक रेसपन्ड होनाय माने आं कुनु दुखु नांगिया व्हाट एभार हेपेन फर गुड जों माने खालामनो मंगु अब्ला आं बसैनानै माने आं खागाव दिनै वान डे कनभेनसन बालायखौनो दिनै साक्सेसफुल ओंखा ग्रेन्ड साक्सेस ओंखा हायनो हायनो हाय आंनि जत्त आंनि बन्धु मेडिया रंनो आं हामबाय मारनाय जेराव सঠিक मेडिया